खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव भगवान नाय महर लानोसै ओमफ्राय दामगै इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोसे जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो नायल' जाल' दरथामल' आलुसैमोन आरोना थ' बेबो खतम खालि जालायबाय सोनाफोर आंनि मैगङा खालि जालायबाय आरोना खौ ओमफ्राय आं फाजा एवनो नागिरदों दरथामखौनो दै लोङो मा गेलेखांबाय ए देखो आरोना आंनि फिसाजोनि फुरा मस्थ' गेलेनाय ओरैबायदि न'थ' सिबखांबाय आं दानिसो साफा खालामखांजोब्बाय ओमफ्राय नै थागथि दावदैया एसेल'सैमोन नालाय ओमफ्राय आङो बोखांनानै दोनबायमोन आरो बेखौहाय बास नायदो ओमफ्राय लागावसो आखाइ बगनसो ना आखाइ दैयानो गांथारदोंमोन दा माने हरसिमहालागै थि थान्दाहां जाहैयोना ओमफ्राय फांखाखौ बन्द' खालामस्लाबा बन्द' खालामबाबो बोरैबा खालाव खासाव जायो बिसोरो ओमफ्राय गन्थंफ्रा एसे टेस्ट जाहांबायानो आरोना लों दे मोजाङै लों गुदुंनि सुनायसो थारमाने सुनाफोर आङो बे आलुखौ फिसालानो टिफिनाव एवना हरनोसै माने जोंबो आरोना जाबासियो जेबो गैया लांग्रायाबो ओंखायनो आथा दं नालाय रुटि एसे बानायनानै हरनोसै गांनैसो आरोना बेनो जानाय बेनो लांनाय थपट थापट फुंनि हाबाफारिखौ मावग्रोनोसै ओरै बिमाया एवनो लादोंसो हय हनै नायदो गावहासो माबा आथा उथा सिथों सिथा लांबावबायसो मा होनना बुंनो बेफोरबायदिखौ गोसोखांनानैनो हैयाव आं होननानै थालायलाङो आङो फुङाव आरोना खम जारला गालाय गुजायनि गेजेरजोंनो फोजोबनानै लाग्रोनोसै आं बिमायाबो नै रुटिया बिराद गल गल जाखायो नाबाय थाबा गल जालाङो खिन्थु दा बे फार्स्टनिमोन नालाय गल जाथ'वा आखाइ गोलैबासो गल जायो आरोना एसे एसे घि होसोलायबाय आरोना बाबा थिफिनानै मोनथाम हरबाय फिसालानोबो आलु भाजा ओमफ्राय हनै बिमाना आलु भाजाया गोदि मोदि बासायबाय आरोना सासेयाबो जाहैगासिनो दङ लानानै थांदो मोनबेसे जाखो नों मोनथाम मोननै हाब अके फातला फातलासो बानायखादां घि एसे एसे लागाय नालाय गोथाव मोन्दों बिमाया नै गोदि मोदि बानायनानै जानोसै एबार सासेया बेयाव जाहैगासिनो दङ थांदो टिफिनाव गेलेदो आबा दे टिफिनाव गेले खोनाबाय थां जिजि थांदो दोरखार गैया खानो दोरखार गैया टाइम जायाखै खारनो दोरखार गैया आराम थां मेरला थाबायनो थाङो दासान्दि साइकेलाबो नस्थ'ना एखमबा आं दोनलाङो एखमबा गाव गोसोबा गाव थाबायनो थाङो टाइम मिलायबा जानाया जाजोब्बाय मोननाया मोनजोब्बाय ओमफ्राय थें थें मासुलि दावदै एसे बासायनानै दङ नालाय दाउखि नांलायलायनाय आरोना बेखौ एवग्रोनानै जानोसै बिमाया फिसाला दोननानै लादोंमोन आङो ओमफ्राय गावनो आलुखौ एसे बुरजा हरबाय नालाय नोंनो जादों होननानै बेस्रा लांला होननानै लाङासै आरोना बिमाया गबनोसै बेफोरखौ साफा खालामागौ मानि आङो माने जानोनो खहाबनाय नंला आरोना ओंखायनो एसे साफा खालामनानैसो गबनोसै आं स्र'नो आमा जाखांबाय सना दे आं एवनो नोंखायसो जायाबो र' बिमामोन हाक्का हुक्का जाबा जानो लुगैयो खिनांनायसो नै जाबावबाय सना दादु गारनाङा दे मा नै बोख्ला बोख्लि गावनो रुटि बुख्रांनायखौ थिग थाक दे जा बोखानानै जादों मा जाया होमबालाय बेसो साबसिन जादोंमोन एक्ला एक्लि एसे लाबाय मालाबा सावफ्लेजोबो मालाबा एसे सेलाय बेलाय जायो ओमफ्राय फाजोंनो साफा खालामनायालाय एसे जाफ्लाबायमोन हनै जमा जाजोब्बाय बासना ओमफ्राय फिसालानो लुखानायमोन लोंलाङासै बेस्रा वाटार मिक्सखासो माथो खालामनो फिसालायाथ' खतम खालामखांबायानो ओमफ्राय बिमाखौ नों साहा फुनना लोंदो मामि होनबाय नालाय बास बिमाना साहा गैलामोन आरो ओमफ्राय बेखौनो ओमफ्राय नैबे सासे सुबुङा दा बाहागो लाबावबा दिगदार जासिगोन नोङो जादो साना दे थान्दा बरफफोर जागुलायबाय आरोना रुटिफ्रानो नांगौ बाहागो लामारथारबाय अबायथो गार फुङावनो एसे हट वाटार मिक्स खालामनानै होयो आरोना आङो सोमनानै जादो नोङो सोमनानै जा दे उफाय गैया आलु भाजायानो गैला बायनायाव सोमनानै जायाबानो उफाय गैला आरोना ओमफ्राय जोंहा मासुलि 80 बोसोरनि नायथि बोराय ओंखायनो ओंखारथ'वा नामा सानदोंमोनबो आरोना आङो नाथाय मारिग'लि हाउसलेस जालाय आरो माथोबाव न सोमनानै जा थुलु खालामनोसै जाखांबाय लोंखांबाय एबार माथो मोखां नायबावनो मैयानि आद्रा थानाय एम्फौआ बेखौ जावख'बावनोसै आङो नैबे जावखानाय बेखौबो आरो जावबावगोन आङो डाबल जावखादों आरोना बेलासियाव माने दान्दिसे जावबावदोंसो आङो फुङाव जावखानायखौबो नैबे खामसालियावनो स्रां लाबोनोसै आं इयावनोहाय सुनाफो इयावनो एम्फौ आरोना खामसालियाव लांगोनसै आं र' बुद्रुनानै
जायगायाबो गैया अबाव जावनो दरखं मोखां सिन्थायनो जावलाबायनांगौ जायो भगबान हाथारनाय नङा स्कुटिखौ बहनथारनांगोन आरोना जायगायानो गैया नालाय मा मावनानै मा गोजोन बावथुनाफोर नायदो गावहासो बाहा बाजो लाजोबनानै दङ माव ओमफ्राय आंना गस्लाया हालदै नांलायनाय दे दा बुंसै आरोना सुना आलु भाजा जानानै फुगारबाय नालाय बिमानाव बेनो दोनलै आं गाबगु फुगु खालामना लागोनसै 80 घन्टानि उनाव ओमफ्राय आङो डाबल जावसिन मोनसेबो एम्फौ गैला बायदि मोनबायमोन दाथ' आङो जावैनो ओमफ्राय सान्दुङाव एसे फोरानस्रांबाय आरोना ओमफ्राय गासिखौबो मिक्स खालामला आङो दुंग्रानियाव माने बै आलदा रोखोमनि एम्फौ गैयामोन नालाय बे मोननैयाव दंमोन नालाय दोनला ज'खौनो आङो ओमफ्राय डाइरेक्ट दुगैखांनानै आंनि फिसाजोनि आखलखौ नायदो माबा उलनि जिखौसो गानो जाहैबाय भगबान नानि खुथ'नोसै दे मा दे दे मा होननानै बुंबावनो नायसै दा माइसुं बेरजोबगोन मानसिया आयै बेरजुबा थांबा बै फांखायाव थायो थांबा गरमाव मानो थादों साला दंहाय र' गोजां बोथोर फैबा नुगोन मादि ड्रेस गाननो नागिरो ना आंसो लेजि जाखो ना टाइमासो एकदम सुपार फास्ट जाखो हाखवा जाबाय आरोना बेखिनि खामानि मावनायावनो दुगैखांसिमावनो मालाबानो 12ता डाइरेक्ट ओंखामजों दालि रुबाय आरो माथो दंबावो ओमफ्राय आरो दुगैनायनि सिगाङावनो नै मैथा मुथासे खाखाबाय आङो माने मैथाया गैला आब'मोनाबो खादों नालाय ओमफ्रायथ' माजों जागोन आइडियाथ' मोनखाबाय जानांगौ ओंखाममोना सोरबा ओमफ्राय नायदो टेबोला फुरा बजाय जाजोबनानै दं आरोना माइरं दैरं मानो होनबा मा होनना बुंनो गाहायाव दोननो हाया आरोना फिसाजोनि थाखायनो माइरं खनजायो खननानै जानायाथ' बाथो खोलैजोबगोन लिल्ला लानो ओमफ्राय दानि सान्दुङाव दोननायखाय आं एसे मा होनो दुंनाया खारथों होननानै बोखारनानै दोनदों गावहासो उतपात फिसालानो स'नि एवनाया मैया मा होनना बुंनो ससेल' जाबाय मोनायावबो जायाखिसै आंखौनो माने मैया दोनखानाय स'थाम बेखौ ओंख्रियाव होनानै नैबे एवफ्रामनानै दोननायखौ फिसालाना आरो एवनोसै आं ससेल' एवगोन आं ओमफ्राय ओरै जिख्लाबे दोनदेरगोन आरोना जाबाय जायाबा गैया ससेयानो थोदों माने रोसिखौसो जि मोजां जादों थ' बेखौनो नैबे मैथाजों लागाव आरोना बेस्रा मैयासो मेजेम बाख्ला होनहरनायखाय मैथाजों जादों होनदोंमोन मैयासो मैथाजों जायासै दिनैसो खालाव खासाव मैथाजों जानोसै आरोना डाइरेक्ट एग्लिबायबो माने थाव साव जेबो गैया दिनैना बानलु थाइनैल' बस'नानै होगोन आरोना बेनो गारना हरसै जेबो गैदेराबो ओमफ्राय दिनै नै सिम्पोलसो आरोना सुइनं मैयानो जाजानांगौ जाबाय हुलु हुला साननि मैयानो खनसेनो संखाबाय बेखौनो मोनायावबो जाबाय आङो बास दिनै बेखौनो एग्लिथारसै मैथायाबो फिथाइ थायहांबायहाय नै बोरैबा एसे गोरा जाबायना जायो दानिया गोदौगासिनो होबायबो नै साराय गोसोमजों ओंख्रि गोसोमजों माने आं माबा हालदै एक्सट्राखे होआसै आरोना नायाव नांखानाय हालदैयानोसै बेलाय नैबे मेजेमा दा गोदौ गबानोथ' मुजिसिगोन ना बेबो मैयानि एफा मेजेम बाख्ला संनायजोंलाय बहा हाबावनो सानफ्राम मेजेम जाबा जागोन होनबा ओमफ्राय फिसालानिखौ थुख्ला दोनबाय आङो दा स्कुलनिफ्राय फैनो लागाबाथाय एवनोसैल' गुदुंबासो जाखायो नालाय जाबाय एसे गोदौदोंसो मोजांनो ओमफ्राय सोमखेखे बोरैबाबा नुनायखाय आङो नै हालदैखौ एसे हरबाय ओमफ्राय बरिया जामारबाय नै कालारा हालदै एसे हराबा समायमारा मोनबाय नै बायगुलायबायसो आरोना जा गुरैना बे नाया मोनबायानो ओमफ्राय नोंमारगौ आंहा खायफा आगैमोना सोंहरलागासिनो दंमोन आंखौ कमेन्टनि गेजेरजोंहाय आब' नों ओरैहाय फैला नामा आब' फैदोना खनसे आब' आं नोंखौ लोगो हमनो लुगैदों खनसे फैदो होननानै आरोना थ' येस आगैमोन दिनै थांगोन आरोना खाथि खाजानिबो बन्द' मोनगोन नालाय ओंखायनो आरो नेक्स्टआव रुबार नङा होमबा ओंखायनो आङो टारगेट लाबाय आरोना एसे गथ'फोरखौबो बेरायहोनानै लाबोनोसै होननानैहाय आरो आंनाबो गोसोआथ' गुदुं जानानै दंखायोमोन नालाय हालोदखौथ' मिन्थिखाबाय आङो बिराद गाज्रि हालोद जागोन आङो बिसोर सानैखौ लानानैहाय आरो हेफाजाबगिरि हिसाबै आं रावखौबो मोननाय नंखाया सोरखौ मोना कुइसन मारिलाबायहैनोसै ओमफ्राय जाय आंखौ हेफाजाब होनो गोसो दङ बिनि हालोदाथ' जाबादि डेन्जारखा दा मा जायो सुनाबर मिथिला आंनो गोरा टाटा कम्पानि जानानैहाय एसे बे हाबाफारिखौ मावनो आखायाव लाबाय आरोना थ' सोरबा आगैमोना लोगो मोनफ्रांबायोबा ज्राव रायदावबानो जाबाय आरोना थ' थांमारगोन आंबो बिजनि लोखि फुजा गोदि मोदि जोबथारनायाव आरोना ओमफ्राय मोननाय लोगो गुदुं खुरना लाबायबो आरोना ओरैबादि थाग थिग आंनि मैथा दालि संनाय आरोना नै फिसालानो हायनानै दोनखाबाय ओमफ्राय आंबो हायबाय ओमफ्राय ओरै जोलैना फुरा खालि आरोना ओमफ्राय ओंखामा एसे बांद्रायसिगोन बायदि मोनबाय आङो उफाय गैला थुमना लागानोसै जानोसै मा
दालि साखिनायनिया खुगाया हनै दागोगोनो ओमफ्राय आं दा ब्लगखौ गोलाव खालामला आरोना फटाफट आं जानानै लानोसै मानो होनबा जाग्रा गारि गाखोबाथाय आंना बोरैबा जानो नागिरो अबस्थाया मोजां नङा लेटसो जाद्रायबावबायमोन आङो सानदोंसोमोन एसे थाबनो जानानै थाखागोन होननानैहाय मानो होनबा माथो होनना बुंबावनो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगसोनो फरायलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच